खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गोजामा थांबाय गोदाना सफैबाय 2026 मायथाइया सफैबाय दिनै 2026 मायथाइनि 1 जानुवारि इंराजि गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय गोदान बोसोराव बयनिबो मिजिं आसाफोरा जाहाथे जाफुङो बेनि थाखाय इसोरनिसिम आरज खालामबाय आरो बे 2026 मायथाइखौ जाहाथे जों गाहामैनो गाहाम बारहोहरनो हायो बेनि थाखाय आरज गाबबाय गोदान बोसोरखौ बरायनो थाखाय जेरैथिंबो बयबो साखाफारा जादों लावखार ओंखाम जानो थाखाय साखाफारा जादों खायफाया गोदान बोसोरनि मुङाव मन्दिर गिर्जा बायदियाव हाबनानै इसोरनिसिम आशीर्बादखौ लादों थिग बेबायदिनो गोजामखौ बिदाय होनो थाखाय मैयानि सानाव होंगो दोंगो जानायखौ नुनो मोननाय जादों गुबुन लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव गोजाम बोसोरखौ बिदाय होनो थाखाय सुबुंफोरा होंगो दोंगो जाहैदों जानाय लोंनाय रंजानाय मोसानाय जेरैथिंबो रंजानायनि मोनसे थासारिखौ मैयानि सानाव नुनो मोननाय जादों थिग दिनैबो गोदान बोसोरखौ बरायनो थाखाय गुबुन जायगानि सुबुंफोरा लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव थुबुर जाहैदों कामरुप मेट्र' जिल्लायाव फरायसालिफोरखौ बन्द फोसावनायनि उनाव बिटिसिआवबो फरायसालिखौ बन्द फोसावदों दिनैनिफ्राय लानानै 3 जानुवारिसिम बन्द फोसावदों बिटिसिआव जोबोद गुसु जानायनि थाखाय डाइरेक्टर अफ एडुकेशन बिटिसि मावख'निफ्राय बे बन्दखौ फोसावदों बिटिसिनि सिङाव थानाय गासैबो सोरखारि प्रभिन्सियेलाइज्ड आरो सोरखारि नङै गुदि फरायसालि गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालिफोरखौ 1 जानुवारिनिफ्राय लानानै अदेबानि दिनैनिफ्राय लानानै 3 जानुवारिसिम बन्द फोसावदों जोबोद गुसु जानायनि थाखायनो खुवा खुनायनि थाखायनो बे बन्दखौ फोसावदों डाइरेक्टर अफ एडुकेशन बिटिसि मावख'निफ्राय बे बन्दखौ फोसावदों रायजोआव फिन दायनिनि सन्देह बोसोरनि जोबनायाव दायनिनि सन्देहआव फिन जिउ खोमानो गोनां जाबाय सानै बिसि आरो फिसाया दायनिनि सन्देहआ रायजोआव दासिमबो जोबनानै थाङाखै कार्बि आंलंनि हावराघाटनि 1 नं बेलगुरि मुन्दा गामियाव फिन आरोबाव सोमजिनो मोन्दों दायनिनि सन्देह फिसाय गार्डि बेरुवा आरो बिसि मिरा बेरुवाखौ गामिनि रायजो राजाफ्रा लोगो नांनानै लावथि गन बायदिजों बुदों बेनि उनाव अर सावनानै होदों साननि 12:30 समावनो जानो मोन्दों बे जाथायखौ लानानै गामिनि रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला फिसाय गार्डि बेरुवा आरो बिसि मिरा बेरुवानि थाखाय गामियाव गोबां जाथायफोर जाबोदों बेनि अनगायैबो गामिनि सासे सिख्लानाव आइ दुर्गा हाबदोंमोन बेबो बिसि आरो फिसाय बिसोर सानैखौ दायना होनानै फोरमायथिदों बेनि उनावनो गामिनि रायजो राजाफोर हिन्जाव हौवा गासैबो ओंखारनानै फिसाय गार्डि बेरुवा आरो बिसि मिरा बेरुवाखौ लानानै फैदों न'निफ्राय आरो मन्दिरनि मोखाङाव लाबोनानै बिसि फिसाय सानैखौ जाय जेरै हागौ एरै बुग्लिदों बेनि उनाव गावसोरनि न'आव लांनानै सिथ्लायाव गोथाङैनो अर सावनानै बुथारदों होननानै फोरमायथिदों जाथायथिलियाव पुलिसबो नुजाथिफैदों नाथाय खौरां फोसावनाय समसिम रावखौबो एरेस्ट खालामथ'वाखैमोन पुलिसआ बोसोरनि जोबथा सानावनो जिनाहारि खालामनाय जाथाय जादों उदालगुरिनि माजबादाव हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाय जादों साथाम मुस्लिम दुथांफोरनि लुबैनायनि बोलि जानो गोनां जादों सानै उन्दै लाइमोन हिन्जावसाफोरा दुथां साथाम मुस्लिम हौवाफोरनि मुङा इमानुल हक आजिजुर रहमान रफिकुल इस्लाम साथाम दुथाङा सानै हिन्जावसाखौ हानजायै जिनाहारि खालामदों दा साथामबो दुथांफोरखौ पुलिसआ हमनानै जोबथेसालियावबो दैथायहरबाय क'क्राझार इउनिभार्सिटि आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रारफोरखौ बिबाननिफ्राय बोख्लायनाय जाबाय क'क्राझार इउनिभार्सिटि आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरआ बेनि सायाव अर्डारखौ फोसावबाय अर्डारनि बायदिबा आसामनि गभर्नर आरो क'क्राझार इउनिभार्सिटिनि चेन्सेलरनि बिथोन बायदियै क'क्राझार इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार डक्टर दिमासा डि मुसाहारि बिथांखौ बिबाननिफ्राय रिलिज खालामनाय जाबाय आरो बिथाङा गावनि गुबै बिबानाव जयेन जाफिननो हासिगोन होननानैबो मख'दों बिथांजों लोगोसे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी जाय टेम्परारि बेसिसआव बिबान लानानै दंमोन बिथांखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि टेम्परारि रेजिस्ट्रार बिबाननिफ्राय बोख्लायनाय जाबाय बिथाङा सेरफांगुरि जनता कलेजनि प्रिन्सिपाल पस्टनिफ्राय फैनानै लिनाव रेजिस्ट्रारनि बिबान मावदोंमोन दा बिथांखौबो बिबाननिफ्राय रिलिज होनाय जाबाय दा डक्टर सुबुं बसुमतारीखौ डक्टर प्रहलाद बसुमतारीनो जाहाथे गावनि बिबानखौ गथायनानै होयो बेनि थाखायबो अर्डारनि गेजेरजों बिथोनखौ होदों ओजोंहाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि आरो क'क्राझार इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रारखौ बिबाननिफ्राय बोख्लायनायखौ लानानै हेंथा खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोनखौ बिबाननिफ्राय बोख्लायनो थांखि
लानो थाखाय जि बिथोन होदों बेखौ जाहाथे बोखारनानै लाफिनो बेनि थाखाय दाबि खालामो नङाबा गोख्रोङै धरना होनाय हाबाफारि लागोन होननानैबो फोरमायथियो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। थांनाय 29 नभेम्बराव BTC सेक्रेटारियेटखौ बुफाय बुसि खालामनाय जाथायखौ लानानै गावसोरनि बिबानखौ मोजाङै मावनो हायैनि थाखाय आरो फरायसाफोरनि गेजेराव आब्रुथिखौ सामलायनो हायैनि अजदबो होदोंमोन बिथांमोननि सायाव आरो नायबिजिरनो थाखाय वान मेन जुडिशियेल इनकुवेरिबो होदोंमोन। बेनि सायाव बिथा खालामनानैनो बिथांमोनखौ बिबाननिफ्राय बोख्लायदों आरो भाइस चेन्सेलरआ बिथोन फोसावनायाव राजखान्थिजों लोब्बा दङ होननानैबो बुंथियो बा अजदखौ होयो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। नर्थ इस्टनि सुबुंफोर बा फरायसाफोरखौ गुबुन रायजोआव चाइनिज मम' बायदि होनानै सोंखारिनाय आरो लाजि फोनांनाया दिनैसिमबो जोबनानै थाङाखै। गोबां सुबुंफोरनि गोसोनि साननाया दिनैसिमबो सोलायाखै। दिनैसिमबो नर्थ इस्टखौ बजबनानै लानो हायाखै भारतनि माखासे थागिबि सुबुंफोरा। थिग बेबायदिनो थांनाय माखासे सान सिगां नर्थ इस्टनि सासे फरायसाखौ गाज्रियैनो बुनानै बुथारनाय जाथाय जादों उत्तराखन्डनि देहरादुनाव। बे जाथायखौ लानानै दिल्लीनि जन्तर मन्तराव नर्थ इस्टनि गुबुन गुबुन फरायसा आफादफोरा धरना होदों। एन्जेल चाकमा आरो नखरनि थाखाय बिजिरनाय नांगौनि दाबि खालामनानै गोख्रोङै धरना होनाय हाबाफारि लादों आरो बे धरनायाव कंग्रेसनि MP आरो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि गौरब गगৈ बिथाङाबो बाहागो लादों। बे धरना होनाय हाबाफारियाव बाहागो लानानै गौरब गगৈ बिथाङा बुंथिदों दि नर्थ इस्टनि फरायसाफोरखौ गुबुनाव फरायनो थाहैनाय समाव गाज्रि सोदोब बाहायनानै लाजि फोनाङोबा बिथांमोननि हेंथायै गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जाहाथे राहा लायो बेखौ फैगौ बाजेट सेसनाव दाबि दैखांगोन होननानै बुंथियो गौरब गगৈ बिथाङा। फोरमायथिनो गोनांदि उत्तराखन्डनि देहरादुनाव थांनाय 9 डिसेम्बराव मोनसे जाथाय जादोंमोन। त्रिपुरानि एन्जेल चाकमा 24 बोसोर बैसोनि आरो बिथांनिनो असे फंबाय बिथांमोनखौ माखासे दुथांफोरा फैनानै चाइनिज मम' बायदि होनानै लाजि फोनांदोंमोन जेराव बिथांमोननि गेजेराव दान्थे बिदान्थे जानायाव उनाव माखासे दुथांफोरा त्रिपुरानि एन्जेल चाकमा आरो बिथांनि फंबायनि सायाव गाज्रियै गाग्लोबदोंमोन जायनि जाहोनाव एन्जेल चाकमाया गोब्राब थासारियाव देहा फाहामसालियाव थिसनथाय लानो गोनां जादोंमोन नाथाय आइसिइउआव गोलाव सम थानायनि उनाव 26 डिसेम्बराव जोबथा हां लानो गोनां जादोंमोन। त्रिपुरानि एन्जेल चाकमाया उत्तराखन्डनि देहरादुनाव जानो मोन्दोंमोन बे जाथाया। बे जाथायखौ लानानैनो गुबुन गुबुन जायगायाव बिजिरनाय नांगौनि थाखाय दाबि खालामनाया गोख्रोङै जागासिनो दंबावो। दा दिल्लीनि जन्तर मन्तरावबो नर्थ इस्टनि फरायसा आफादफोरा गोख्रोङै धरना होनाय हाबाफारिखौ लादों। एन्जेल चाकमाजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरा जाहाथे बिजिरनायखौ मोननो हायो आरो दायनिगिरिनि हेंथा जाहाथे गोख्रोंनिफ्राय गोख्रों राहा लायो बेनि थाखाय गोख्रोङै दाबि दैखांदों नर्थ इस्टनि गुबुन गुबुन फरायसा आफादफोरा। सासे 4 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साखौ लांखारनाय जाथाय। बिबैजों उन्दुफुबाय थानाय समनिफ्रायनो 4 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साखौ लांखारदों माखासे दुथांफोरा। आसाम लखिमपुरनि चाकुला बरिया ओनसोलनिफ्राय लांखारदों उन्दै गथ'साखौ जायखौ लानानै नखरनिजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव गिखांनायनि थासारि सोमजिदों। उन्दै गथ'सानि मुङा प्लबिता गुवाला। फोरमायथिनाय बायदिब्ला बिबैजों न'आव जयैनो उन्दुबाय थानाय समनिफ्रायनो माखासे दुथांफ्रा फैनानै लानानै थांदों उन्दै गथ'साखौ। मिथिहोबावनाय बायदिब्ला उन्दै गथ'सानिया बिमा गैया आरो बिफायाबो गुवाहाटियाव खामानि मावो बेनिखायनो बिबैयानो खाङोमोन उन्दै गथ'साखौ। नाथाय बिबैजों जयै उन्दुफुबाय थानाय समनिफ्रायनो माखासे दुथांफ्रा लांखारदों उन्दै हिन्जावसा गथ'खौ। जाथायखौ लानानै पुलिसनो रिपर्टबो होनाय जादों नाथाय पुलिसा बे समसिम दायनिगिरिखौ हमनो हायाखै आरो उन्दै गथ'साखौबो दासिम रैखा खालामनो हायाखै। लांखारजानाय उन्दै गथ'साया 4 बोसोर बैसोनि मुङा प्लबिता गुवाला। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।